थाइबु फांना हामजानाय खाजेन टाकुबुखौ फुं काहाम तिनि 9th August 2026 बरयनति कॉक सालायनाय बरयनति कॉक सामानि part 1 part 2 पाइबाइगा ताबा part 3 नति कॉक सानाय part 3 को तोंगनाय PGR नतुयै फाइदे हिंकाय PGR तामो नाइ नाले न PGR अंका plant growth regulator बुफां वाफां न तोरिनानि थाइरिनानि बारिनानि यारुं फाइरिनानि अमाहे सामुं तांगो ताइ protein तिसानानि बागै खालेन टाकुबुखौ तिनि जों PGR कनुइनि बुमुं सालायनाय काइसा अंका मिराकुलान ताइ काइसा अंका प्लेनोफिक्स हिंके मिराकुलान बाय प्लेनोफिक्स नि कॉक सालायथाना जों पुइलाना मिराकुलान नि कॉक सानाय मिराकुलान अंका 0.05% बाय सनामजाक हिंके खालेन टाकुबुखौ मिराकुलानि सामुं तामो मिराकुलान अंका बुफांन तोरि थानी लक थानी ताइ भारतत नाइथक खलाई थानी वो बेलेखानो सामो नांगो ताइबो नांगो तामो ब्लायो जों कगवानजे बाय साख्लै सादुक संश्लेष ब्लायो जाथाय वथाय मामि संथानो तोरि थानो लग्रि थानो बेलेखानो सामो नांगो ताइबो नाङि तंगो तमा हिमालय बथाय बुबार बांरि थानो इनका बुबार जुदि बां इनका बथाय बांनाय ताइबु सामुं तंखो ताइबु सामुंनि बिसिङो दङो बोसोलिनि यारों फाइरिनानि यारों बाग्रिनानि बुख्रि बांरिनानि बुख्रि ताइ बथाय चखरे रेख्लायनानि ताइबु तंखो बथायना काहामको नाइथक ताइ कतरको कुसंको खलाई रिवो फाइदे हिंके जों हायना हाय ताइसो साइना लेयनो मिराकुलान तामो सामुं नां मिराकुलान बुफांनो लग्रिनानि तोरिनानि वारिनानि बेलायखानो सामुङो फनाङो ताइ बुख्रि बांरिनानि बारिनानि बथाय थाइरिनानि बथायनि बकं रागरिनानि ताइबु सामुं ताङो फोटोसिन्थेसिस बा सालुक संश्लेष खलायो जाथाय वाथाय प्रोटीन हिनो आबोनो तिसानानि खाजानि टाकुबुखौ हिंके फाइदे जों ताबले प्लेनोफिक्स नति कॉक सालायनाय प्लेनोफिक्स ले तामो सामुं तां तामो जन चोबाचोरी प्लेनोफिक्स अंका काइसा बरक बाय सनामजाक हर्मोन आबो अंका अल्फा नेप्टाइल एसिटिक एसिड मिराकुलान अंका आबो नेचारेल हर्मोन बा प्राकृतिक हर्मोन हिंके अकुनि हर्मोन किसा करंसैया जागावा फेलायमोन किसी चापानो तंगो हिंके निनी प्लेनोफिक्स अंका ऑक्सिन हर्मोन हाय बो सामुं तांगै बुबार ताइ बत्र स्टेहानो चख्राइमानि यागनि बनो मथाङो बकं करा खलायो बबो बुफां वाफांनो तोरिवो लग्रिवो हामरिवो खाजानि टाकुबुखौ बबो यारों फाइनानि बेलायखानो चुबावो अरो रगब्र कनै थानसा हायका सामुं ताङो अरो प्लेनोफिक्स नि ताइकेसा सामुंखा बुफाङा इथिलिन गेस अंमाना ब अंग्रिया खलायो मथा गइरिवो ताइ कचां कुटुंनि याफानि बथाय रगनो ब बेलायखानो सामुं काहाम ताङै चुबाचुरिवो हिंके जों प्लेनोफिक्स नि सामुं अरो ताइ किसा आलायदा हायनुखा हिंके प्लेनोफिक्स नबो जों बुफाङरि मानो फियाबा जों प्लेनोफिक्स हिंदी मिराकुलान हिंदी मिराकल हिंदी जों बोसोगले रिलायखाबा बोसोगले सोलोंलायखाबा बनो रिनानि बागै बेलायखानो नियम रीति नीति जों बनो नायकलि मा ताङो हिंके जों बनो रिया तंमाबो हामु हिनलायो रिखाय कबां रिखा हिंके नि याक बारा अंगै थांगा बथाय थायासि अंनाय बुख्रि चक्रायबाय थांनाय बेलायखानो सिद्रा अंनाय बनि बागै रिया तंमा दा हाम रिमा दा हाम ताबले निनि थानेसे आनी थाने हाय हिंकले रिनानि हिंकले बेलायका वानामा सिंसा रिनानि हिंका जों मिराकुलान न बुसुकजराते रिलायनाय खाजानि टाकुबुखौ बेलाय बांथाया जों मिराकुलान न रिखा हिंकले 25 ml 15 लिटार दैनि बागै रिलायनाय 25 ml नि थपसा फानाताय गोबां थांया ताइ किसा तला सितंनाय जों 22 23 24 रगो सितंलायनाय 25 ml नि कुसोटा थांजाबादि खाजानि टाकुबुखौ मिराकुलान रिखा हिंके प्लेनोफिक्स ले बुसुक रिलायनाय
प्रेनुफिक्स अंखा 4.5 लिटर ने बागे 1 ml 4.5 लिटर ने बागे 1 ml अमाय के हिसाब खलायो 15 लिटर तुयो बोसोर थांनाय 5 ml निसाय किसा तलाबो थांनाय हिंके नों 5 ml रुवे 15 लिटर तुइनो किसा गोबां रे 17 लिटर तुइ खलायो 5 ml दिखा हिंकले निनि प्लेनुफिक्स गुबै सामुं थांनाय प्लेनुफिक्स थप साफानो गोबां रिखा हिंके निनि बरै लोंले सिद्राय नस्तङै थांनाय हिंके खाजानि ताखुबुखु ककtai गोबां सालिया निनि बरै लोङो बाहायके रिनाय आबो नोंवानसक जुदि हामबाय।